हाय लोगोफोर, गुड मर्निं। आबैमोन, आब'मोन, आदामोन, आगैमोन गासैखौबो आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै। नोंथांमोना गासैबो मिन्थिखाबाय जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानैहाय जोंहा फैगौ बे जुननिनो 6-7 आंना एग्जाम जोबगोन। ओमफ्राय 8 तारिखनिफ्राय जोंहा मिउजिक भिडिअआ जाजेनगोन, शुटिं जागोन। नोंथांमोना अननानै नेनानै थाबानो जाबाय। जोंनि मिउजिक भिडिअखौ बे दाउला गोजा प्रडाक्सनाव नुनो मोनगोन। नोंथांमोना जोंखौ अनसायगोन होननानै आङो गोसो गोरबो होनानै नोंथांमोनाव फोथायनाय थाबाय, जोंखौ अनसायगोन होननानै। अननानै नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै हैनानै लाखादो। आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै हैबानो जाबाय। दाउला गोजा प्रडाक्सनाव नुनो मोनगोन जोंनि मिउजिक भिडिअखौहाय।